नाय लोगोफोर आंनि डिउटिया बेखौ मास मोनसे बेबायदि मावबाय थाबासो आंना पेमेन्टआ मास मोनसेनि पेमेन्टखौ होमबासो मोनसिगोनलाय दुर्गा फुजानि नङाबा गैला पेमेन्टआ दानजालायगोन आंना बेखौ मावनानै खिथायाबा दुर्गा फुजानि शपिं खालायनांगौ ना बेखौनो मावनानै एकदमबारे खिथायाबा मोननाय नंला आरो नांगोन मावना खिथायाबा हरनाय नङा शपिंआव थांनो शपिं खालायथारनांगौ शपिं खालायाखै एपफोरखौ मावना खिथाबासो हरसिगोन आंनो नरेन्द्र मदिया फैसाखौ एबार खेबसेयावबो बेसेबां हरोहाय पेमेन्टखौ नरेन्द्र मदिया बेसेबां मावदों आङो नैया फुजानि खना खनला सिबथारदों आंहा गोजौ गाहायनो एसे बुरजा बुरजा हरनायबा हामगौमोन दरमाहाखौ एबार खेबसेयाव खानाय स्ट्रेट खालायजानो थोगोन ना थोलाथाय एबार खेबसेनि माबाया दरमाहाया मिन्थिया बेसेबां साफ साफाय खालायो जों नुदों सरकारि खामानि बे जोंना सरकारि खामानिखायनो जों नरेन्द्र मदिया फैसाखौ जि मास मोनसेयावनो बुरजा बुरजा हरखायो मालाय लोगोफोर नोंसोरनिथिं थांना थाङाखै नै बेबायदि सरकारि खामानि मावनायनि फैसाया मदि सारा अननानै हरना हरा जोंथिं हले बिदि मावनायनिनो हरदोंहाय फुजानि अभार खानाय स्ट्रेट खालायनांगौ होननानै मालाय मदि बिथाङा एलाउड होदोंमोन दा माथो निउसाव जोंनिथिं फैयै नै मास मोनसेयावनो हाबगोननो फैसाया बाराखौ नाङाहाय लोगोफोर एसे खानाय बोजानो फेसियेल खालायजानो मोनबानो जाबाय बांद्रायखौलाय मानो बांद्राय मोनबा लभियासो जासिनो लालसासो बारा जायो माथो बांद्राय मोनबा बायनो शपिं खालायनो थांनि र'सो जायो माथो नवरात्रि दुर्गा फुजानि बेसेबां साफ साफाय खालायदो जोङो बेखौथ' एसेबाबो नाहरनांगोन सरकारा नाहराबालाय अबाव जानो ना सनाफोर नाहरथारनांगोन एसां खना खनला लेट्रिन बाथरुम न' सुस्रांनाया ओरैनो जाथारा बे हां थोनो जालायनाय सान्दुं गोसायाव हां थोनो जालायनाय मावदों नैया सरकारि जबखाय सिं सालायलायबायहाय लोगोफोर गोलोमज्रेदलायबाय नैया बाहाय बिदिबा लोगोफोर